ready plan bắn thác này. Awalnya mana siapa nana deh? Awalnya mana siapa nana? Langsung dalam lambar mana aku? Woi, eken neng khat ini aku pas kalau langsung dan kita kalau Microphone. Bara Vina thane bara. Iya na tho. Inilah mewah.
थांबाय सारा जोंना टेबल दंखायो ना टेबल लाफा दै टेबलजों गोजा guys दिनैसो फार्स्ट टाइम माने खाथियाव एर'प्लेन नुफेरदों आरोना बेखायनो जा नायदों लोगोफोर दिनैसो आरो प्रमद बर' सारखौ दिनैहाय मोगथाङाव नुबाय लोगोफोर नङाबा नुफेराखैमोन आरोना दिनैहाय जोंनि बे धेमाजि डिस्ट्रिक्ट सानजारि नोगोर सिमेन्ट-सापरियाव फैदों आरोना प्रमद बर' सारा नैबेजों फैदोंमोन ओमफ्राय सारा थांबाय दायो मिटिङाव थांबाय ओमफ्राय नैथिजाय माखासे जोंहा आसाम पुलिस सारमोना फट' लागासिनो दं आरोना दिनै प्रमद सारखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरोना लोगोफोर एक्सुवेलि मालाबाबो नुफेराखैमोन आरो सानफेराखैमोन आरोना नुगोन होननानै एक्सुवेलि दिनैहाय नुबाय जोबोद गोजोननाय मोन्दों लोगोफोर Sir. Where are you? Hello. थांसिगोन सारा
थांबाय गाइस थांबाय एक्चुअली